दालाय माथो आंबो माथो सासे बाइकनि बिगोमा जानो हाबायलै नायनि एबार सोरै दावबावनो हायो साला आफायादि आंनो बेबायदि बाइक बायना होगोन आं बेखौ सिमावबो नुफेरथाराखैमोनलै बिमा बिफायादि सिं सिं एसेबां अनो आंखौ बेखौनो आं बिमा बिफाया अना होननानै मानसिफोरनि सिगाङाव बखिफ्लांबाय थायोमोन बिसोरबो बोरै अनालासिनो थानोब्रा आंबो फिसाला सासेल' जाहैबायना रखरा नायबाबो अहालालां बाइकखौनो जा हिटखा आला कलेजावसो लांनो मोननांगौमोन दा बे बाइकखौ आंबो साला एलपियावनो गारना लाबायना खम सिख्लाफोर लाइन नांगौमोनलै आंजों रिजिकखौनो खालामख'नो हानाय नंलामोन खोमा आङो दानि सिख्लाफोराथ' आरो बेबायदि बाइक थाबा साइजखौनो नायखाया गोसोम बन्दा हारावाथ' जायब्रें जायथिंबाबो जायोलै ओइ साला नोंमारगौथ' मानसिफोरा सुखु मोननो थाखायथ' दुखु जामारोलै नुवाखै आंबो मैया दुखु जाना दिनैनो सुखु मोनफैबाय माने दुखुजों लोगोसे सुखुआबो फैफामारो खनसे स्राय नायबावनोसैलां बाइकखौनो साइलेन्साराथ' बे बारा खामानि होनाय नङा साननैसो थाना एगजस्टखौनो लागायनांगोन होनबा साला फाटाक फाटाक गाबगोनलै साखायाबो बम गिदिरखा बाराबा दानि टायारखौनो सब फुदुंगारगोनलै आंना खुसिखौनो लाख'नो हालालां दासान्दि गार्लफ्रेन्ड थानायबा एसे आराम जाबावगौमोन आरो नांथ'लायला दे बाइक गोदान लाबाय नामाहाय नुवाखै बाइक नुनायखाय बोरै आदा जाफैलायथारदों नङाबा जों सौग्रावबाबो माथोखौनो होआ मोजांथार माथो आदा बाइकआ औ दामिनि नालाय मोजां नुखागोन ना बहाथो थाङामोन नोंलाय बाजारावसो थांदोंमोन आं आदा ए साफाथार नुदोंहाय आदा नोंनि बाइकखौ नुखागोन जाबायदि दामिनि लाखाबायना आङो दे दा थाथ'आ थांसै आङो अ दे जारौ बा आसोल लाबोबाय नामालै मा मेगन सादों नामा नङाब्रा आंलाय सोरनिबाफोर लाना फैदों सानना सोंदोंमोन आंखौ मालाबा मालायनि बाइक सालायनो नुदों नुवाखै नुनायालाय जिबायदि हेभि बाइक लाबोबायलै नोंबो फिसिनो हागोन ना माबा नों बायदि भिखारि मोनदों नामा आंखो नङाब्रा जिबायदि थाव जागोन इयो नों ओरैनोसो गारसोना दोननाय जागोन बायदि मोनदोंलां फिसिनो हानायखौसो बायदों एसे मडिफाइडफोर बानाया नामा बानायगोनब्रा फाग्ला मैयासो लाबथारदों नों दसेयाव लोंनोनो फैसा थाइसेबो लाबोनाय आरो बेयाव थाव सोनो हाबावगोन नालै नोङो हाय गुरबक नालाय मा नांजाबाय थादोब्रा मोजांखौसो बुंदोब्रा आङो जिबायदि थाव जायो बेफोर गारिया सानफ्रोमबो थाव सोबाय थानो बहानि फैसा मोनबाय थागोन नोंलाय सानफ्रोमबो सलायगोन नामा आंखौ मालाबा सिख्लाफोर नायनोबाल'सो सलायगोन आङो खनसे सलायनायनो हागोन नामा ओइ ना बा गारि गोदान आं दा रावखौबो दांनोथ'आ दारियाव बारा थाबाय थाङा दै दिनै सान मन'गोननो न' सिंफोराव हाबना था थैद आंना गारिनि लाइटआनो दंखायो एलइडि लाइट दे वा गारि मोननायखाय फन हरलायाखै माथो नोङाबा सोरांबानो हरबाय थायोमोन दस' थै जाम्बा बिदि नङालै जिरायफै बावमारसिगोन खोमालै नोङो आंखौ गारि मोननायखाय थै जाम्बा नोंखौ लेंहरखानायदोंसोमोन आं ओमफ्राय बाइक गोदाननि पार्टिया माला नागिरदो जागोन र' पार्टिया साननैसो थानानै गारि गोदाननि फुजा होग्रोनांगोन ना देनाय होयोना होआ होगोनब्रा नों पार्टिखौनो मासि टेनसन लाबाय थायोब्रा आंजोंनो बेरायफायबाय थानो मोनसिगोन ना नोङो थेवबोब्रा गारि गोदाननि पार्टिया बेलेग जायोना माबायदि पार्टि नांगौ नोंनोलाय माबायदि पार्टि बेलाय बियार गंनैसो ओमफ्राय नास्ता सास्ता एसे लाबबानो जाबाय आरो बेयावलाय बेसे थांनोसै जागोन दे जागोन टेनसन लाना इदिसो जानांगो बेफोरबायदि गारिनि नामाव जाहोबासो नोंना एक्सिडेन्टफोर जानाय नङाना इफोरलाय मानसिफोरनि खुगा बुंलाबायनायसो खुगा बुंनाय जितिया जागोन होमबासो गम मोनग्रो नोङो थै जाम्बा मानसिफोरा मोनजानाय नङा होननासो इफोरबायदि बाथ्रा बुङो बेखौनो नोंहा नोंगो सानना लाथारबाय आरो होमबा आंबो मोनजानाय नङा होननासो नोंखौ इदि बुंदो जाहैबाय आरो नोंखौ होनाखैब्रा आङो बेलेगफोरखौसो होनदों ओमफ्राय नै मोनसे बाथ्रा मा बाथ्रा जोंना मलाबाफोर सानैजों बेरायनो थांनाय जाबा थावफोरखौ नोंबो एसे एनै सोना होदेरनांगोन दे है फाग्ला बिदि जायो नामा नोंनि गारि नोंसो सोनांगोन नङाब्रा आं हारसिं सोबाय थानो हानाय नङाना एफा हेभि गारि थावखौनो फाग्ला जाखायो मोसौ बोरायनि दै लोंनायखायो ओंखायनोथ' आं नोंखौ मपेड लानो होदोंमोन ना आधा लिटारजोंनो आरामसे बेरायथिंबाय थानो हागौमोन फाग्ला नों मपेड लानानै सिख्लाफोरनि सिगाङाव मा देखायगोन देनाय नोंला सिंनो थै साइकेलजों बेरायनानै साबसिन जागोन माथो बिदिबालाय थाव सोनो हायाबालाय माथ' लाखानांगोन ना उपाय गैया थै बाद दोनैफोरखौ लाबायानोथ' जेखिजाया थावफोरा माबा मोनसे जासिगोन उनाव थौ ससे बेरायना फैनोसै थौ होमबालाय गारि गोदाननि बा मालाय दबथियासो आसोला लामारबायलै साला आंबो आफा थानायबा दाबिनो हागौमोन लायो आइनाव बिबाबो बहाय फैसा मोनना होनो हागोन देलै जोंहाबोथ' बै दैमा जिङाव हा बिगायनाय दंलै बेखौनो फानगोन ना फाना सोंहैलायनो रं बेखौ फानबाथ' बाइक गंसेनि दामा ओरैनो फैखागोनलै आग्लायबावगोनसो थांनि र' साला आइजों रायलायहैनि ओइ आयै ओजों फैलाय मालाय तबथियासो बाइक गोदान बायबायलै
बेखौनो आंखौ लेंहरलायना खोन्थानांगौ जाबाय नङालै आयै नों मा बाथ्राखौनो बुजिया माथो होमबालाय माने आं लेंहरनायनि जाहोना टकटिंआबो बाइक लाबाय आंनोबो नांसिगौ फाग्ला जाबाय नामा नोंलाय एफा गिदिर जालायनानै एसेबो बुजिनो रोङा बहानि फैसा मोननानै बाइक बायना होनो हानांगौ जाखो आंलाय नोंखौ बायना होनो होआखैलै आं आयै बै जोंहानि दैमा जिंनि हा बिगानिखौ फानसै नामा सोरबा जागोन आंदों हो फाग्ला जाबाय नामा नोङो बे हा बिगानिखौ फानना लाना माखौ जागोन नोंलाय नोंखौनो अनखांखां मोनलायलांबायलाय आं आयै नङाबा आंबो बे हा बिगानिखौ फाननो सानाखैमोन बे हा बिगानिखौ फानना ओमफ्राय आङो जयै जयै मोनजागोन नङालै आयै माने आं बे हा बिगानिखौ फाननानै बाइक गंसे लाबोनानै नोंहामजो लाबोनायनिसो खोथा सानदोंमोन बे हा बिगानिखौ फानना हिनजावखौलाय माजों फिसिगोन नोंलाय हाजिराफोर मावनोसैब्रा हाजिरा मावग्रा दानो जेबोखौनो मावदावा आरो हाबा जाबा मावबावगोन नोङो हाबा जाबा साननाय हनायफोरा सोलायलाङोब्रा आयै नुवाखै आंनि लोगोफोरा हाबा जायै समाव कटक सिख्लाफोर नायनायाव बेस्थ'मोन खामानि दामानि जेरावबो उदायानोमोन दा हाबा जाना मालाय खामानि मावनायाव बेस्थ' थाग्रा जाजोब्बाय जोंहाबो हाखौ फाननोसैब्रा आयै बेनि उनाव आंबो खामानियाव बेस्थ' थाग्रा जानोसै फाना आं थासान्दियाव माब्लाबाबो हा फाननो मोना नोङो थै जाले ओंख्रि जेबो लामाफोराव उन्दुना थांसै आं जेबो मोना नोङो रागा जोंबाबो जेबो मोना निजा आरजिना लानाय गारै बे हा बिगानिखौल' फाननो जाबाय थायो मालाय गथ'फोरा कम्पानियाव थाङै थाङै गावनि नांगौखौ बायना लायो बेयो आरो हा बिगानिखौ फाननानै बाइक लानो नागिरबाय थायो सोरबाफोर गारिजों हुख्रेमलांबा हुख्रेमलांसैलै आंखौ नै रवदा दानि जुगनि सेंग्राफोरा लोंगोन जागोन आरो लामा सामा उन्दुना थागोन सोरनि फिसाला जालायखो बेबा उन्दै उन्दै गथ'फोरखौसो गाज्रि खालामदोंमोन बिसोरो मा जाना खाङा बेखौबा बिमा बिफाया मा असायबो बुरैलैलाय मा बखिलांखो होद बेयाव थाबाय थादो नोंलालै